Hello friends, बरायबाय Bodojobinfo YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली गुड न्यूज बेनो जाबाय एडमिट मोनथारसिगोन जायनाखि एक्सेप्ट जाबाय बेनो जाबाय कन्स्टेबल नोंथांमोननि RPF आव। स' जाय नोंथांमोना गोबां एग्जाम नेगासिनो दा फार्स्टआव नोंथांमोना एक्सेप्ट जाग्रोनांगोन स्टेटासा होमबासो एडमिट नोंथांमोना मा डाउनलड खालामनो हागोन आरो आनजादाव हैनो थांगोन। प्लास बेनिफ्राय आसाम पुलिसनि एग्जाम डेटखौ आं नोंथांमोननो इभिनिंआव खोन्थागासिनो दङ। एन्ड काट अफ फैथारसिगोन दा बावैनो आरो एग्जामा मार्चआव जागोन। दा डेटखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन। देन बेयाव नोंथांमोननि कन्डिशना बोरै जागोन लगिन खालामनांगौ बेनो जाबाय RPF एडमिट मोननो थाखाय जों बेखौ नायगोन। जुदि नोंथाङा बेबादि मेसेज मोनदोंबा स' जायनाव बेबादि मेसेज फैबाय मेल फैबाय नोंथांमोना 100% एग्जाम होनो मोनसिगोन बेनो जाबाय RPF GD कन्स्टेबलाव। थ' एसियाथ' जोबखाबाय देन बेनिफ्राय एग्जाम जाग्रोनानै नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्ट लागोन आरो बे एग्जामा नोंथांमोना गुवाहाटीयाव जागोन एबा तेजपुराव जागोन बा नोंथांमोननि लकेल एबा सिटियाव जागोन आरो। दा बेखौ जेब्ला एडमिट मोनोना अब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन। दा जियानो जा जोङो लगिन खालामनाय प्रसेसआव थांसै बोरै खालामनांगौ। दा आं डाइरेक्ट फैबाय अफिसियेल साइटआव लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना चेक खालामनो दाबाव बेयावनो मोनगोन। एन्ड मोनसे अपसन मोनोना नैबे एप्लाइ दङ बेयाव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो मोनसे गाहायाव मोनसे हेभ एन एकाउन्ट अलरेडि दङ बेयाव नोंथांमोना गाहायनि अपसना अलरेडिया बेयाव क्लिक खालामदो आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि जाय मेल आइडिया एबा फन नाम्बारा लिंक दंमोन बेखौ होदो गोजौआव एन्ड बेनिफ्राय पासवर्डखौ होदो। देन बेनिफ्राय आइ एम नट ए रबटआव नोंथांमोना क्लिक खालामनानै लगइन खालामबानो नोंथांमोननि प्रफाइलाव थांनो हागोन आरो नोंथांमोना साक्सेस जागोन। दा आइडि गोमादोंबा मोनसे अपसन फरगट दङ स' बे फरगटआव क्लिक खालामबा नोंथांमोना आइडिखौहाय माने रिकभारि खालामनानै लानो हागोन आरो अके। थ' जों दायो लगइन खालामसै देन लगइन खालामनानै जोङो लाइभ प्रुफ साक्सेस जानायखौ नायनोसै। स' दानिया लगइन खालामबा मोनसे गोदान फैबाय बेनो जाबाय OTP नांगौ अके। स' OTP मोननो नोंथांमोना मा खालामनांगोन ना बेनो जाबाय गोजौआव मोनसे अपसन मोनगोन बेखौ नोंथांमोना होनांगोन जेनेरेट OTP आव क्लिक खालामबासो नोंथांमोना OTP मोनगोन आरो। दा बेखायनो बे जेनेरेट OTP आव क्लिक खालामनाय लोगो लोगो जाय मबाइल नाम्बारा लिंक दङना बेयाव नोंनो OTP हरगोन अके। देन बेनिफ्राय आइ हेरबाय होननानै नोंथांमोना गाहायाव भेरिफाइ खालामनांगोन। स' दायो जों भेरिफाइ खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइलाव डाइरेक्ट फैबाय नै। दा बेयाव नोंथांमोना मोनसे बाथ्रा नोंनि स्टेटासखौ नायनोबा एप्लिकेसन हिस्ट'रिया बेयाव क्लिक खालामनांगौ अके। स' बे हिस्ट'रियाव क्लिक खालामबासो नोंनि प्रभिजनेलि एक्सेप्ट जानायखौ मोनगोन जेरै NTPC जा ग्रुप D जा एबा RPF जा। दा नै फाइनालि मोनबाय देन नोंथांमोना सेकेन्ड अपसन दङ बेनो जाबाय कन्स्टेबलाव। स' RPF कन्स्टेबलाव प्रभिजनेलि एक्सेप्टेड जानाय लोगो लोगो नोङो एग्जाम होनो मोनखासिगोन खुनु होनो मोनैनि खोथा गैला। एडमिटखौ मोनथारसिगोन आरो एडमिट डाउनलड डेटआ फैथ'वाखै जेब्ला फैयो मेसेज मोनखागोन नोंथांमोना आरो भिडिअ मोनगोन। स' बेनिफ्राय NTPC नि फैथ'वाखै एक्सेप्टेड नटिसआ फैथारसिगोन दा बावैनो नैबे गोजौनि अपसना बेयावनो फैगोन आरो लोगोसे ग्रुप D आ 23 जानुवारियाव अनलाइन एप्लाइ जागोन जेराव नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन जायनाखि क्राइटेरिया गोरोबो आरो। दा जियानो जा बेनो गुड निउसआ एग्जाम होनो मोनथारसिगोन RPF आव एग्जाम डेट फैबा आं नोंथांमोननो खोन्थागोन मार्चआव जानाय चान्सआ दङ। स' बेनिफ्राय जेब्ला गोदान एप्लाइ जायो नोंथांमोना Bodojobinfo इउटुब चेनेलाव मोननो हागोन। आसाम पुलिसनि एग्जाम डेटखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन जाहाथे बयबो रेडि जायो।